सालबारि डिस्ट्रिक्ट सिने आर्टिस्ट एसोसिएशना थांनाय बोसोरावबो नै दाबायदि समावनो खुंदोंमोन, एबारबो खुंदों। बे हाबाफारिखौ लानायखौ आं जोबोद मोजां मोनदों, मानो होनबा बोसोरनैसोआ थांनाय बोसोराव खुंदोंमोनब्लाबो एसेबां जोङो गेदारिं खालामनो हायाखै, मानो होनबा बेरामनि थाखाय। एबारबो गिदिरै खालामनो हायाखैब्लाबो डिस्ट्रिक्टनि सिङाव जेसेबां आर्टिस्टफोर दङ बिथांमोना बेयाव नुजाफैनो हादों, लोगोबो मोनलायनो हादों। बेनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों। आं बेखायनो सालबारि डिस्ट्रिक्ट कमिटिनि जाय बिथां मावथिफोर, बिबानगिरिफोर, बिथांमोनखौ आं गिबियावनो जोबोर हामलायनाय बावगोन। दिनैनि बे हाबाफारिया जानो हागौ जोबोद मोजां जादों आरो आर्टिस्टफोरजों आर्टिस्टफोर लोगो हमलायनो खाबु मोनदों। आसा खालामगोन दिनैनिफ्राय गोजाम बोसोरा बारनानै गाबोननिफ्राय गोदान बोसोर नांगोन। बेफोरबायदिनो गोदान बोसोरावबो आलो गोजोनै लोगो मोनलायनो हाथों, गावसोरनि हाबाफारिखौ मावनो हाथों, आं बेखौ